थैनाय बायदि जानानै थाबाय मानसिया उखुमथिंनाय उखुमा नै गब्लंजोबनाय नुवाखै थ' खोनाबाय नोंथांमोन खनसेल' नङा खननै नङा होमबा खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खनसे गासैखौबो बरायफिननाय थाबाय आं दिनै दंफैयो नैबे जोंहा बिनानावनि न'आव आरोना आं दाख्लै नोंथांमोननि भिडिअ देखायनायखौ नोंथांमोना एसेब्लाबो हमना मोनखाबाय जानांगौ सोरनि न' ओमफ्राय थाम्बनेलाव नोंथांमोना नायनानैबो एसे हमना मोनखाबाय जानांगौ आरोना ओमफ्राय आं फैफिननायनि मेन कारनानो जाहैबाय माने नोंथांमोना दाख्लै आं मोनसे भिडिअ होनायाव माखासेफोरा नैबे बिनानावनि माखासे कन्डिसनखौ नुनानै अनथावथाव नुनानै मोनसे एसे हेफाजाब होनानै माने आंखौ नैबे जायगासिम थिनहरफिनदों आरोना ओमफ्राय जाय माने बिथांमोना एसे एनै थाखा फैसानि एसे हेल्प होनो होन्दों बिथांमोननि थाखाय आं नैबे भिडिअखौ लाबोफिननो गोनां जादों आरोना थ' बिथांमोननि थाखायनो आं नैबे भिडिअखौ लाबोफिननाय जादों थ' ओमफ्राय माखासे डिटेल्सखौ आं दाख्लै आंनि भिडिअनि माने कन्टेन्टआ एसे बेलेगसोमोन नालाय आं बिनानावनि माबाखौ गासैबो खोन्थाजोबनाय जायाखैमोन आरोना ओमफ्राय बिदिनो लास्टआव ससेल' होनो मोन्दों ओमफ्राय बिदिनो गासैबो खोथाखौ आं माने होनो मोनजोबाखै आरोना लास्टआव ओरैनो ससेल' होनायखाय माने गासैबो खोथाखौ आं भिडिअखौ दाननानै काट खालामनानै होनो गोनां जानायखाय माने गासै खोथाखौ मिथिजोबाखै ओंखायनो गोबां माने सोंहरबाय थादों आरोना ओमफ्राय दिनै आं गुथै डिटेल्सखौनो बिनाव सोंनानै नोंथांमोननो फोरमायगोन ओमफ्राय जाय माने गोसो गुदुं जाय माने गोसो अनफावरि बिथांमोना नैबे दुखुथिया जोंहा बर' आइजोखौ हेफाजाब होनो हागोन आरोना नोंथांमोना थ' आं भिडिअखौ गोबाव खालामालासिनो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दैया गोथौर माथो आंलाय थौलिसो खोमान्दोंमोन होद माथो जायगाया देन्जारसोलै एफा बोरियाव बिदि दैया बोरै जानोलै जावथेनो हादों माथो जावफ्लङाखै ना मालायनि हा बिस्रानि सिलाया दाख्लै नै बेबायदि नङामोन दै नै सोब दै लोमजोब्बाय नुवाखै गासैबो माने दैयानो गोजासिनो नुवाखै नायबाय माबायदि दै जायो ओरैबायदि दै जायो माने बिराद बोरि दै बे जायगाया ओमफ्राय नै मालिकआबो बेयाव गैयामोन न'आव थाया दाख्लै माने बबाव दंहैयोमोनलाय दानि आइलाहानाव दंहैयोमोन आं ओमफ्राय बे दैया बिदिनो जाबाय थायो नामा गथ'आ दैयाव ओंखारबाय थायोबा ओंखायनोथ' आइलाहानाव दसे गेलेनो होननानै दोनहैदों हमथानोबो हायाना ओमफ्राय दैयावल' खारबाय थायोबा दैया बिदिनो जाबाय थायो नामा दैया बिदिनो थांनाय बोसोराव बिदिनो देग्लाय एसे हा खोनानैसो बुरबावसो आरो नङाबा एखेबारे दैयानो दिमोल बिदि थायामोन बैयाव जावथेना होबायना फिसारि जावथेना होबाय ओंखायनोथ' इयाव दै थाबाय आरो आं नैबे बिनानावनाव फैफिनबाय दे एसे नाम नोंनि सिनायथिखौ होग्रोदो एसे खुलुमबाय रायजो राजा नोंथांनिसिम आं बुंनो रोङा नामखौ खोन्थादो आंनि नामा मिना बसुमतारी ओमफ्राय गामिनि नामा जोंना खारसोला ओमफ्राय सिमलुगुरि खारसोला मा पन्सायतआव गोलैयो नोंसिना जोंना दा माबाया बरदलैनि पन्सायतआव गोलैयो बरदलैनि पन्सायत धेमाजि डिस्ट्रिक्ट नङा होमबा धेमाजि डिस्ट्रिक्ट थ' बिनानावनि एड्रेसा बे आरोना मानसिफ्रा सोंहरबाय थायो बबेनि होननानै एड्रेसखौ खोन्थाजोबखाबाय ओमफ्राय मेन खोथाया जाहैबाय दा न'खराव साबैसे दं ओरैनो जोंना दा जोंनि हासबेन्डनि न'आवथ' रावबोथ' गैया हासबेन्ड आरो आं आरो फिसाला सासे दं हासबेन्ड जेनेबा ओरैनो आं दाख्लै माने मोनसे भिडिअ होनायाव नोंखौ थेला नारनायखौनो मानसिफ्रा आं मोजां फोरमायनाय जायासै नालाय हासबेन्ड होननानै डाउट बेथ' आंनि आदैसो जायो हासबेन्ड होननानै डाउट खालामबाय थादों आरोना ओमफ्राय बेखौनो एसे फोरमायना होदो बे नङा जेनेबा नङा होमबा आं जों गामिनि आदैसो जायो दाख्लै थेला नारनाया नङा होमबा बे आंना हासबेन्डआ न'आवनो गैया आरो दा मास मोननैयानो जाहैबाय दाख्लैबावै फैनानै थांखांबाय गथ' लोमजादोंमोन इयावनो फैफिनदों ओमफ्राय दा खामानि मावनानै दङ सानब्रै सानबासो जाहैबाय ओरैनो मा मावो बबेहाय थायो हासबेन्डआ माबायाव थायो जुनाय ट्रेन स्टेसनाव बिदिनो औवा लुदिंनि बिदिनो माबानानै दं आरो थ' आं दाख्लै फैदोंबाबो सोङाखै नोंनि मोनसे मस्ट चेलेन्जिं खामानिया जाहैबाय दा बेनि मस्ट चेलेन्जिं खामानिया जाहैबाय बे न' सिंनिफ्राय ओंखारनानै नैबेयाव थांनाय बेखौ आं नामखौ बुङाबा जाहैबाय बेयाव थांनाय ओमफ्राय नैबेयावहाय टिउबवेलाव फैनाय बायदिसिना थोरसि लथा सुनाय बिनि चेलेन्जिं खामानिया बेनो आरोना दा बेखौ बोरै माबायो बोरै दुगैयो बोरै बाहेरायाव बोरै संनाय खावनाय बोरै जायो नङा होमबा नोंथांमोननो फारसेनिफ्राय
फारि फारि देखायगोन आरोना बिनाव सोंनानै आं दाख्लै माने बेबायदि सोंनो बावदोंमोन एक्सुवेलि माने होमबा आंनाव टपिक्सआनो बेलेगसोमोन नालाय गामि एक्सप्लर खालामनोसैमोन नालाय बिदि जोंहा बिदि आं नुफैगोन होननानै दाख्लै मिथियाखैमोनबो ओमफ्राय बोरैबा ग्रोब लास्टआव मोनफैनानै आं बिराद ओंखाम उखैनानै माने बेबायदि डिटेल्स सोंनो मोनाखै आरोना नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा देलाय खोन्थालाय बेवहाय बोरै बोरै थाङो बोरै बोरै बाहायाव बोरै दा आंना बिराद दै थानानै बिराद खस्थ' जादों थांलाय फैलाय बिराद ओंखारनाय बिदिनो दैफोर गैयाबालाय आंनो बिराद सहस जायो सुबिदा जायो गोरान जायगाबाथाय बिदिनो आङो माबा मानबायनासो थांनांगौ नालाय बिदिनो थोरसि लथा सुनाय मानाय बिदिनो जि सुनाय दुगैनाय मानाय बिरादथ' खस्थ' जादों दै दाथ' बेथ' दैयाथ' अनेकथा जायगानिफ्राय जमा जाफैनाय दैसो नालाय फैनानै बे ओंखायनोथ' दा इयाव बोरै आंना बिराद खस्थ' जादों आरोना बेयावथ' नों दा दायो थांनानै बेयाव दुगैनो हानो दै लानो हानायनि खुनु कन्डिसन गैया नङा होमबा ओमफ्राय बेवहायबोथ' नोङो बोरै थांनो नङा होमबा मानसियासो लांनांगोन नङा होमबा दा बेबायदि ओमफ्राय बेखौथ' नों ओंखारनो हायो जानो हारसिं बिदि हारसिं ओंखारनो हायो ओंखारजोबो आं बिसिनायावबो हारसिं गाखोयो सब ओंखारलाय गाखोलाय सब हायो हाबाबो अब्लाबो बे दैफोर थाबा बिराद खस्थ' जायो आरो थांलाय फैलाय दिगदार जायो दा न'आव हासबेन्डआ थाबा एसे सुबिदा जायो बे समाव जोंहा आयंखौबो आं लेंहरबाय बिनिनो नोंनि फिसाजो नङा होमबा थ' मानसिफ्रा सोंबाय थादों दे आयं माने बियो माबोरै बिदि जाखो गेजेर ससेयावसो बिदि जानाय ना जोनोमनिफ्रायनो बिदिनोखा दा माबोरै बिदि जाखो बेसे गेदेरनिफ्राय जानाय 6-7 बोसोरनिफ्राय जादोंमोन 6-7 बोसोरनिफ्राय जानानै माने फंबायफ्रा उन्दै उन्दै नालाय सान्द्रि फिसा लानानै बे गरखाइफ्राव ना गुरनो थांबाय थायो बेनिफ्राय आरो फैनानै मासे मानै मोनबानो फुरथि थासै एवनो जाफैयो सानसेखालि माने बिदा गेदेरा न' खाथियाव मोसौ गुमदोंमोन आरो मोसौ गुमनायाव है नानि बे मोसौखौ फिदिंहैसांबाय फिदिंहैनायाव माने बेबो बबाव होननानै औवा दालाय फिसा लानानै खारलांबाय आख' ओजों बिमाया माने बे समाव जानोबो आन्थक माइ लामदों माइ लामनानै संनांगौ संनो नागिरनायाव माने बे खर' सादों होनबाय थाबाय हौवाला बायदि खाथिंबो सायो सान्दुं मिथिया अखा मिथिया सागोनथ' आरो खर'आलाय होननानै माने बिमाया रायबाय दसे थानायनिफ्राय आथिंबो साबोदों जाबाय दै आथिं सादों होनबाय नालाय दा खाथिंबाय अबावबाबो सौथुना गोग्लैयाखै बे होनना बुंबाय आरो बिमाया बिदि बुंनायाव माने बेलाय बै सादों नालाय सादोंसै आरो आमुनि खालायबाय थायो माइ संनांगौ ए सावनांगौ होननानै बुंबाय आरो बिमाया बेलासिया 2थासो जाबायमोन आरो 3थासो जाबायमोन ओमफ्राय बे साननै आंबो हाजिरायाव थांदों मोनासो फैनानै खोन्थाबाय हनै आथिं सादों होननानै बुबाय बेखौ फंनैसो बुनानै गाबबाय नालाय बे उन्दै नालाय आरो गथ' मानसि गाबनानै फुथुनानै दोनबाय फुथुनानै दोननानै उन्दुनानै थाबाय साबाय नालाय आंबो हाजिरानिफ्राय फैनानै बे हरावलाय सोरनो अजाव मोनबावो बेबो आंबो सोर रोंगौ सोर रोङा बेफोरखौ मिथिथारा अखानायै माने फुङाव आं माने माबायाव लांबाय अजा नागिरबायबाय सासे मिरि अजा माबा हांसो थिखांनांगौ नांगौ थिखांबायबो ओमफ्राय थिखांना बबाव जानो मिलायाखै खोमा ओमफ्राय बे गगा मुगाव लाना थांबाय आं बै बिजयपुर गैयामोनबा बेवहाय डिसपेन्सारि गोदान खुलिनाय दंमोन बेवहाय बायद'आ गैया माबाया सारा गैया बुंबाय नार्सआ बुंबाय जे सारा गैया बेखौ मुलिखौ लांनानै जाहोहैग्रोय जाबाय आंबो मानियासै ओमफ्राय गगा मुगाव लांबाय गगा मुगाव लांनानै ओमफ्राय गगै डाक्टार दंमोन बेनो होबाय होनानै ओमफ्राय नायबाय माबा लिभार जाम बायदिसिना जाम होननासो बुंबाय मुलिखौबो बयबो बिजि थुबाय आरो मुलिबो बिराद बुरजा हरबाय बेनिफ्राय बुरजा हरनानै ओमफ्राय लाबोबाय उनाव लिसिङासो बन जालायलांबाय आरो अखानायै थांफिनबावबाय आं लानानै थांफिनबा ओमफ्राय ग्रोब लिचिंखौ किलार खालायनो हरनायसै ओमफ्राय किलार खालायना हरनानै ओमफ्राय बे जानाय आथिंखौ दा बामनासो लानांगौ जाहैबाय मानसिखौ जिरायनो हालिया
बिसुना भाई गगा मुगाव थुबायब्रा गगा मुगाव डाक्टार थुना हरबाय बयबो थुबाय बेबा मा थुखो बेबा मा मुलि थुखो मा माथो जोंलाय मा मिथियो ओरैनो बेसेखौ बिथिनबो 6-7 बोसोरावनो 7 बोसोरनिफ्राय आरो खाथिंनो हानाय आरो खाथिंनो हानाय ओमफ्राय दा खै बोसोरसो जाखो दा 26 27 जाबाय ना खमब्लाबो माबा बोसोर जाबाय होमब्ला 25 बोसोरनि सिगां आरो 25 माने 20 बोसोर 22-23 बोसोरनि सिगां आरो हाखार जादों अजानि 22 जना मा जादों दा बै समनिफ्रायनो जेनेबा बिजि थुना हरनायनिफ्रायनो बे बुस्थुआ जाखादों आरो जाखादों लोगोसेनो आंखौ बे माबानो माने इन्टिप्लाइन्टि जागारलायबायना थैनाय बायदि जानानै थाबाय मानसिया बेसे गोबाव जानाय बिदिया बे माने सानथाम सानब्रैसो जादों आरोखि ओमफ्राय बै कथालगुरि होननायाव सासे बिहारि अजा माबा डाक्टार दंमोन बेखौ सोरां दाउला गाबबानो माने नेखाहैयो मानसिया मानसि थनबाय आं थननानै नायबाय देउता आरो भाई आंखौ बुंबाय आरो भाई इन्टिप्लाइन्टि जाबाय बुस्थुआ मानसिया गथ'आ खिन्थु भाग्यआ जुदि मोजांबा बासिगोन भाग्यआ मोजां नङाब्ला आरो खिन्थु आं आखाइ थिखांबाय गंसेल' दं बिजि जाबाय जुदि बासियो 5 मिनिटावनो थन मोनगोन मिथिगोन जाबाय दैबो बिनो रोंला मुबो थैनाय बायदि सिरिहांल' दं ओरैजाय ओमफ्राय फुनानै अब्ला बे समाव माने गामियावबो थेर लोमजानाय दंलाय फुनानै थांबाय उनाव दै बिखांगारनायसो बियो दै बिनिफ्रायनो लिंना लायबाय आं दै बिखांगारबाय ना लिंना लायनानै बिनिफ्रायसो बिजि गाबोन लानानै फै आरो मुलि दं मुलिखौ लाखि जाबाय ओमफ्राय बिजि 26 दाल ना मा थुदों ओमफ्राय सानायबो नांदेरबाय थादों बे माने बे सानायफोरखौबो आरो ओमफ्राय उनाव गाव बुंनायसै बले भाई आं हानाय नंला सानायखौ सिन्थायना माबादोंमोन खिन्थु बेखौ जारा फुखा एसे बेबस्था खालामदो आंनि दारै जानाय नंला बियो ओरै होनना बुंबाय आरो नागिरनो हमै पासुनि खेमाव माबा मुसलमान अजा दंमोन बेखौ लायलायबाय दाउ गोसोम जरासे नांगौ धुप नांगौ लाबोलायनानै साननै सानथाम दोनफैबाय बे खिन्थु एसे जखां होनो हानायसै दै बेनिफ्राय जखां होनानै ओमफ्राय बुंबाय दा बे टिसि तेल लाबो टिसिनि थाव ओमफ्राय खाथि हरिय' तेल ओमफ्राय टिसि तेला माने बेनिफ्राय आखौ एरान्डि तेल इन्दि बिलाइनिखौ फिथाइनिखौ अबाव मोनगोन होनना बुंबाय आङो बेखौ लखिमपुराव बिजय दखान दं बहाय थांबाय लखिमपुराव सोंहैबाय गैला ना दङमोन मांगायनांगौ जाहैबाय बेसेबां गोबाव जागोन होनना बुंबाय 1 मास 1.5 माससो नांगोन होमब्लासो मोनफैगोन होनना बुंबाय ओजों नागिरो ओजों जाया ओजों नागिरो ओरैनो जाया उन फासाव एसे द्र' दोनथ'बाय आं थाखा फैसा गैयाबा ओइ सिलाफोथा सन्दिमा बेसो बिराद दाबायदों सन्दिमा माबा जिबौजा हाबा जानाया औ बे नोगोद दाबाय थादों बिराद खस्थ' जादोंलां बेनि थाखाय दा बिनि उननिफ्रायनो माने बे सिलाफोथारनिफ्रायनो बेबायदि कन्डिसनाव दं आरो ना बेनिफ्राय माने सोरबाबा रोंनायफोरखौ होयो जाया ओमफ्राय फरायहोदों नामा बेखौ फरायनाया एसे फरायहोदोंमोन बेसेसिम फरायनाय क्लास 6 लागै फरायदोंमोन हारसा मिडियामाव आरो ना ओमफ्राय आदैया धेमाजियावबो माने बे थाबायनो रोङि बिखलंगोनि स्कुलाव दोनहैदोंमोन बेबो स्कुला केस जानानै लाबोनायसै आं गथ'खौ डाक्टारफ्रानो माने गुवाहाटियाव माने मिथिहोनांगौ गोनांखौ फाननो लांदोंमोन केस जानानै गैया स्कुलाव बन्द थाबाय ना ओमफ्राय दा आदैया बेजों लोगोसे नोंनाव साबेसे गथ' गथायफोर दं जेनेबा फिसाफ्रा साबेसे नोंना आंनियाथ' दिकेजिलायावबो दं गथ'फ्रा साबेसे गासै गासै हौवासाफ्रा 8 जन ओमफ्राय हिन्जावसाफ्रा 2 बेनि गेदेर बेनिफ्राय सासे दिकेजिलायाव दं खै नाम्बारमोन इयो बे दा थाङोब्ला बुंनो थाङोबा 5 नम्बर गासैबा 10 जनमोन ना 10 जन फिसा फिसौनि गेजेराव 5 नम्बरमोन आरो ना
थ' खाफाला मोजां नङा होमबा खाफाला मोजांनि दिनाव दिनै नोंहा दिनैनि दिनाव एसेब्लाबो होनना बुंनांगोन मानो होनब्ला जोंहा ओरैजाय जुलिबो जाबावबाय नङा होमबा जुलि जाबाय दिनै रायजो जाबाय रायजो जाखांनायनि उनाव नैफोरबायदि न' खानो हालायलायबाय आरो ना खानोथ' हायाखै जेनेबा बेबायदि न'आव रायजो जाबाय आरो ना ओमफ्राय लोगोआव गैया दा फिसाया दहायनो खोन्थाखाबाय नङा होमबा हाखौबो रायज्लायनानै लानो होबाय बिथाखौ जेनेथेन लाबाय ओजोंथ' दैबारिमोन थानोनो हाया दा दैबारि दैबारि होनना थाबाय बेयावबो एखे दैबारिया दैबारिखौ मोनखायो गामि खानानो गामि खन्द'आनो गाज्रि बहाय ज' जानो दं आरोखि खारन माब्रै होनबा बायनायाबो उजान जाबाय फानग्राबो उजान जाबाय ओरैबायदि बे थायामोन बेजों ना फैलायोमोन जागोन दे बेयो मोनसे थांबाय ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय जोंहा बिस्रानि न'नि कन्डिसनखौ नायग्रो फार्स्टआव माने दहायनिफ्राय आं देखायगासिनो बेखौ मोजां नायनानै ला आरोना बयबो नारानि ना थुरिनि बे न'आ बे माबानि थुरि खासि हाग्रा माबाथ' नङा जेनेबा एक्सुवेलि नैबे उखुमा दे लालाय नोङो लोगोफोर नैबे जिथुनाखि उखुम बे उखुमा थुरिनिबो नङा नारानिबो नङा खासि हाग्रानि नैबे जिथुनाखि दा खासिनि ना बे खासि हाग्रानि आरोना ओमफ्राय बेयाव सिङाव सोब सेरजोबनाय गोजा आं दानि एसे नुदों आरो सोब सेरजोबनाय गोजा मोजां कन्डिसन नङा ओमफ्राय बेखौ थिं गुरनैसो होनाय दं बेयावथ' जथेस्थ' नङा बेबो ओमफ्राय नैबे सिलायाव नाय सिलाया सोब दै लोमजोबनाय न'नि कन्डिसनखौ आं सिङाव एसे देखायगोन बिनि सिगां न'नि कन्डिसन देखायनायनि सिगां नोंथांमोना मोनसे बुस्थु देखाय दाख्लै एसे खोन्थाखादों बिनानावा ओमफ्राय आं बेखौ नोंथांमोननो आरो खनसे सोंबावनानै नोंथांमोननो फ्राय सोरबा नुवाखै नालाय बेखौ सोंनानै खोन्थाबावगोन आरोना बेवहाय बिसोरनाव माने नोङो ओरै कारेन्ट थार बोनाय नुदोंब्लाबो बिसिनाव कारेन्ट बोनाय गैया दै मानो गैया सिगां बोदोंमोन नामा एसे फोरमायफिनदो दाख्लै एक्सुवेलि खोन्थाखाबाय मानसिफोरा मिथिखाबाय होमबाबो सोरबा नायाखै नायसनाखै नोंसिनाव दिनैसिम कारेन्ट गैया सब दंजोबो सिङाव थारदोंसो बोनायबो दं मानो गैया मा जाखो कारेन्टखौ मा खालामखो एसे खोन्थादो कारेन्टखौ बिसोरो आंना आइ लाहानि इसमान माबाखौसो कन्जुमा माबाखौसो मिटार बक्सखौसो सलायथ'दोंमोन नालाय आङो बिनिफ्राय खारबो गोदाना ओमफ्राय आइ लाहा बिदिनो न' खाथिनि गुमै सासेनि बिदिनो बोनानै सलायथ'दोंमोन आरोना हिसाबै ओमफ्राय दा हिसाबै इसमान मिटार लगायबाय इसमान मिटार आइनि नामाव दंमोन नालाय ओमफ्राय बिदिनो आंनो बिल होनानै बिदिनो सलायनानै दंथ'योमोन आरो ओमफ्राय बिदिनो माबा मेडिकेलावबो थांनांगौ जाबाय फैसा थाखा एसे प्रब्लेम जादों हा लादों हाबो बिथाबो बायबाय नालाय न'नि बिदिनो प्रब्लेम जानानै एसे हरनो हायैयाव जेनेबा एसे बेलेन्स थानायावनो ओमफ्राय बिसोरो बिला बाराथ' गैयामोन ओमफ्राय 3000 बिदोंमोन आरो ओमफ्राय माबा दंमोन आरो 2209 थाखा दंमोन 2209 थाखायाव इसोर 3000 बिदोंमोन आरो ओमफ्राय आं होनबाय आं नोंसोरनि आखायावलाय मानो होनो अनलाइनाव हरगोन आं बिदि होनबाय नालाय ओमफ्राय कारेन्टखौ फार्स्टआव हास'ना लांग्रोबाय ओमफ्राय गावसोरना आरो फैनानै गुवार लाबोबाय आङो बाखि लाबोनानै ओमफ्राय इसोर होनबाय नोंसोरो मास मोनसे सलायथ' ओमफ्राय बेनि उनाव कन्जुमा हो मास मोनसे सलायथ' होनबाय सानसे लगायनायावनो होलांबाय गावसोरना आखौ बिनि अखानायैनो माबा फैनानै हास'फैबाय गारि गंसे फैनानै खोनाबाय नोंथांमोन खनसेल' नङा खननै नङा होमबा खनसे माने हास'ना लांखांबाय आरो खनसेबावखौ माने बिसोर आरो हास'ना लांबाय आरो फांखा दंमोन ओमफ्राय मा दंमोन जेनेबा सानै फैग्रोदोंमोन माबा खरसा बिदोंमोन आरो आंनो जोंनो मा फैसा गैयाबा खरसा माने घुस बिदोंमोन आरो नङा होमबा खरसा होना बेखौ घुस बिदोंमोन आरो नङा होमबा घुस बिदोंमोन आरो ओमफ्राय घुस हरजाया नालाय फैसायानो गैया थाइसेबो माखौ हरनो होननानै बिदि हरनो हाया होमबा फांखाखौबो लाबो गुवारखौबो हास'बाय आरो लाना थांबाय आरो ना थ' आं बायदिबाथ' सोरबा बायदिब्ला आरोना सोरबा गोसो मोजांफोरबा बेनो फ्रिसो होगौ कारेन्टखौ सोरबा बायदि बेबायदि कन्डिसननि मानसिखौ सोरबा कारेन्टखौ बेबायदि हास'ना लाङो लोगोसे बियो बायनानै लानाय जेनथेन बेबायदि कन्डिसनजों जेनथेन थाखा फिथाइनि टिउसन गथ'फोरखौ लानानै जेनथेन थाइसेनि थाखा खामायनाय फैसाखौबो माने बेजोंबो फांखा जेनथेन मेनेज खालामना लानो हानाय फांखाखौबो लाना थांनाय जाहैबाय आं बायदिबा बा सोरबा बायदिबा जोंनि मानसिब्ला बेनो कारेन्टखौ फ्रिसो होगौ नङा होमबा बेनो फ्रि कारेन्ट होनायाव माबा मोनसे सोरबा सरकारआ बिराद गिदिर लस जागोन नामा सरकारनि माबा मोनसे बिराद गिदिर फिथाइ माबा कारेन्ट डिपार्टमेन्टआ बिराद गिदिर लस जागोन नामा बेखौसो कुइसन खालामदों बेजों बिनि अनगायै गोबां गिदिर माने सोरबा गिदिर कम्पानिफ्रा माने गोबां माने कारेन्ट हरालासिनो माबाखौनो कम्पानिखौ खुलिबाय फोथैनाय बिराद लाख फैसा माने हरालासिनो थायो नङा होमबा नोंहा जाथारै माबाखौसो माने बेबायदि मोनबाय जाहैबाय जोंनि माबाफोरखौसो ओरैबायदि गाज्रि नङा होमब्ला ओमफ्राय मेन खोथाया जाहैबाय जोंहा आयंआ माने इजों ज' थाला आरोना ओमफ्राय जोंहा बिमा दङ नङा होमबा
बिमाया मालाबा मालाबा सहायो फैयो ओमफ्राय आयंजों जुदा जाबाय हाबाबो जाबाय नालाय जुदा जाबाय कन्टिनिउआनो जायो नङा होमबा दा हा ओंखारलाय मालाय ओरैजाय थांलाय मालाय हाया संनो खावनो नङा होमब्ला फारसेथिं अमायाव आदारबो होनांगौ नङा होमब्ला बेजों लोगोसे आं माने न'नि सिंनि कन्डिसनखौबो एसे देखायगोन माने न' सिंनिफ्राय बाहेरखौ माबायदि नुहुरो बेखौबो आं देखायगोन आरो ना नोंथांमोना नायब्लानो जाबाय आं न' सिंखौबो एसे देखायनानै होगोन नोंथांमोननो माने बेवहाय बियो थायो उखुमथिं नाय उखुमा नै गब्लंजोबनाय नुवाखै बेवहाय थायो माने ओमफ्राय बे उखुमनि गाहायाव नैबेबायदि थिं थुथाबलाबायनानै थायो आरो ना सेरनायाव थुथाबनानै माने सेरनायखौ बन्द' खालामनो सेस्था खालामनायखौ नुदों ओमफ्राय नैथिं बिसिनि बेडरुमा बिसिनाया बे आरोना बिथिंबो सोब गब्लंनाय जानाय उखुम इजों नुजोबगोन गासिबो खामानि मावग्रा गैया रावबो बिमाया बेनो ओमफ्राय नैबे मा जायो राजा बर'ना हारसा नोंथ' रायलायाखै होनलाय रायलायाखै दहायबो थांनायावबो थाखोसेमोनखा मोजां फरायलै सेंग्रा नोंसोरनि गामिखौ नोंसोरनो एसे एनै फरायनानै गामिखौ डेभेलप खालामाबा सोर खालामो दानि माबाफ्राबाथ' थांग'जोबखाबायानो नङा होमबा थ' बेजों लोगोसे माने आं देखायबाय नोंथांमोनहाबो नायबाय नङा होमबा जाय माने बिथांमोना जाय माने गोसो अनफावरि बिथांमोना बिनानावखौ एसे एनै हेफाजाब हरनो होनदोंमोन बिथांमोननि थाखाय आं बे भिडिअखौ फिन लाबोफिननाय जादों नोंथांमोना माने जाय हरनो गोसो बिथांमोना जेसेबां हायो हानायसेबांखौ आरोना एसे एनैब्लाबो हरबानो जाबाय आं माने किउआर क'डखौ दहायनो स्क्रिनशटआव होनो हाखाबाय लोगोसे बेजों लोगोसे स्क्रिनशटआव हरनानै जुदि लिमिटेड नाङोब्ला नोंथांमोना माबायावबो हरनो हागोन एकाउन्ट नाम्बारावबो हरनो हागोन एकाउन्ट नाम्बारखौ आं टाइपिं खालामनानै दहायनि सिगाङावनो होखानाय जाबाय बेनिखायनो नोंथांमोना बेयाव हरबानो जाबाय ना जेसेबां हायो बयबो हेफाजाब होलायबानो जाबाय ना नङाब्ला माने बेबायदि जायगा नैबेबायदि न'खौ जेन थेन माने थिं होनानै जुदि थानो हायोब्ला ओमफ्राय कारेन्टखौ जुदि बोफिननानै हायोब्ला ओमफ्राय सोरबाफोर जुदि माने जायगानि जे हमना ला नोंसिनि पन्सायतआ मा पन्सायत होनदोंमोन दा माबा बरबाम पन्सायत बरबाम पन्सायत आं खावलायदों आरोना जोंनि नैबे गगामुग हालामनि सिङाव थानाय माखासे एसे गोरों गोरा मानसिफोरखौ फैनानै नै बिथांमोना जा बिनानावमोननि कारेन्ट डिपार्टमेन्टफोरजों एसे रायज्लायनानै हायोब्ला आंनि मथेब्लाथ' फ्रियाव कारेन्ट होनायनि बेबस्थाखौ आं एप्लिकेसन एमएलए सेमएलएफोरनाव खालामनानै होजानायखौ लुबैदों आरोना नङाब्ला बबेनिफ्राय फैसा खामायनानै बबेनिफ्राय माबोरै कारेन्ट डिपार्टमेन्टनो बोरै फैसा जेनेबा माबा होगोन नङा होमबा बिदि साननो लागा ओंखायनो आं सानदों आरोना हायोबा जेसेबां हायो माने फ्रियाव होनो हायोबाथ' मोजां खोथा नङा होमबा न'नि सोरगिदिं थासारिखौ बेबायदि नुयो माने आं बारा गोबाव खालामलाबाय थाला आरोना नोंथांमोननो जास्ट आं सिगां लाबोखांखाबाय नालाय भिडिअ माने जास्ट ओरैनो नोंथांमोना फैफिननो खोन्थानायखाय एसे डिटेल्सै मिन्थियाखैमोन नालाय बयबो थ' एसे जेसेबां हायो नङा होमबा जेसेबां हायो माने नोंथांमोननो फोरमायबाय बेखिनिखौनो जाय माने सहाय हरनो गोसो सहाय हरनो हागोन आरोना मोसानायखौ नायनांगोन थ' लोगोफोर आं माने बिदाय लाबाय थांनोसै मानो होनबा एसे गोबाव जाबाय साहा था लोंबाय ओमफ्राय बेनो आरोना लोगोफोर भिडिअखौ जाय मोजां मोनदों एसे लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे भिडिअखौ माने गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै दा गालांनो दाबाव आरोना मानो होनबा माने भिडिअ खालामनो फैनायाव बुहुत खस्थ' जायो बुहुत माने लामा थामाफ्राबो दैज्लांनि दिन नालाय ओमफ्राय खस्थ' लामा थामाफ्राबो मोजां गैया दाख्लै सान्दुं दुंनायाव मोजांब्लाबो दा मोजां नङा आरोना थ' बेनिखायनो एसे हेफाजाब होबानो जाबाय आरोना थ' आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गासिबो सुबुंखौ थेंक इउ फर वाचिं